जेब्ला मानसिया धोरोमनि बाथ्राखौ बुजिनो मोना अब्ला बियो अज्ञान जायो। जेब्लानाखि मानसिया धोरोमनि खोथाखौ बुजि मोना जायो अब्ला बियो अज्ञान जायो। लाइमोनफ्रा धोरोमनि फारसे गोसो होनाया खम जादों। धोरोमनि फारसे गोसो होनाया खम जादों लाइमोनफ्रा। धोरोमजों सोमोन्दो गैयै सुबुङा बबे खामानिया गाज्रि आरो बबे मोजां बेखौ साननो हाया। आवसारि जाब्लानो मानसिया बबे खामानिखौ मावब्ला मोजां जागोन बबे खामानिखौ मावब्ला गाज्रि जागोन बेखौ साननो हायै जायो। बेफोर गोख्रों बाथ्राखौ मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथां फैलाजे बरगयारिया बुंथिदों दि जेब्ला मानसिया धोरोमनि बाथ्राखौ बुजिनो मोना अब्ला बियो अज्ञान जायो आरो जेब्ला अज्ञान जायो मानसिया आवसारि जायो। आवसारि जाब्लानो मानसिया बबे खामानिया मोजां जागोन बबे खामानिखौ मावब्ला गाज्रि जागोन बेखौ साननो हायै जायो आरो बेखौ साननो हायैनि थाखायनो माखासे लाइमोनफ्रा समाज बेरेखा हाबा मावो होनना गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां फैलाजे बरगयारिया। आरोबाव बिथाङा बिमा बिफाफ्रा गावबागावल' धोरोमजों सोमोन्दो लाखिनानैल' जानाय नङा, गावबागावनि फिसाफोरखौ धोरोमजों सोमोन्दो लाखिहोनांगोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां फैलाजे बरगयारिया। दानिया फैदो बिथां फैलाजे बरगयारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै खोनासंना लानि। निसिबा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा 36थि बोसोरसालिया जथुम्मा आरो खेराइ फोरबो बे हाबाफारियाव बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों बेखौ खुंफुंनाय जादों। दिनै नैथि साननि हाबाफारि बे नैथि साननि हाबाफारियाव मोनसे हाबाफारि लाफादों जाहैबाय फरायसा एबा लाइमोन आरो बिगोमाफोरनि सावरायमेल। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों मानोना बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर बिमा बिफाफोर आरो गोबां लाइमोनफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि अनगायैबो बे जथुम्मा जानायनि सोरगिदिं नायनायावहाय माने जायफोरखौ आसा खालामाखैमोन नुगोन होननानै बेफोर नुथायखौबो नुदों। मानोना बेवहाय जोंनि गोदोनि बर'नि दोरोङारि माखासे जि आसार खान्थिफोर दङ जायफोरा जोंनि गोजाम माने मावखान्थिनि माखासे आइजें आइलाफोर बेफोरखौबो बेवहाय दिन्थिफुंनाय जादों। बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों आरो बेवहाय मा होनदों खेराइ मोसानाय दौदिनि माबायदि मोसायोमोन माबायदि बे हाबाफारिखौ खुंफुङोमोन बिनिबो मोनसे दिन्थिफुं मोनसे माबा लानाय जादों। बेफोरखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे ओनसोलनि माने लैहोर रायजो राजाफ्रादे बाहागो लाफैदों। आं बुंनाय बायदि गिबि खेबनि थाखाय आं बेबायदि एसेबां बुरजा मोनसे बियाबाव लाइमोनफोर आरो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ नुनो मोनदों। बे हाबाफारियावहाय बे लाइमोनफोर आरो जोंनि जायफोर रायजो राजा बिमा बिफाफोर बिथांमोनजों जोंनि न'खर दानायनि सोमोन्दै समाज दानायनि सोमोन्दै आरो जोंनि गथ' गथायफोरनो गियान होनांगौ आरो क्वालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय खोथा सावरायनो मोननानै बिसोरजों शेयार खालामनो मोननानै आं माने खोब गोजोननाय मोनदों। आरो आंनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोबां खोथा बुंलांदों। हाबाफारियाव बाहागो लाना आं खोब गोग्गानाय मोनदों आरो गोजोननायबो मोनदों। मानोना लाइमोनफोर आरो बिसोरनि बिमा बिफाफोरखौ लानानै बेबायदि जुदि सावरायबाय थायोब्ला निस्सय जोंनि बिगोमाफ्राबो सांग्रां जानो हागोन आरो जोंनि फरायसाफ्रा गाज्रि लामाथिं थांनांगौनि थाखाय मालाबाबो सिन्था खालामफ्लांनाय नङा। धोरोमनि फारसे गोसो होनाया खम जादों लाइमोनफ्रा। दा आं बे बेलायाव नैबेखौसो बुङो एक्सुवेलि जों बिमा बिफाफ्रा गावबागावल' धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै आर'ज मेथाइ खननानै बा गाव जा धोरोमखौ माने बिसास खालामो बे धोरोमखौ फालिबाय थाबाल' जानाय नङा। जोंनि लाइमोनफोर जोंनि गावबागावनि फिसाफोरखौबो बे धोरोमजों सोमोन्दो लाखिहोलांनांगोन। जोङो माने जोंनि फिसाफोरखौ बा जोंनि लाइमोनफोरखौ खोब माने धोरोमारि फोरबो बा धोरोमारि सानथौ सानस्रिजों बा धोरोमनि गियानखौ माने होनायनिफ्राय जों माने एक्सुवेलि जानगाराव थाबाय थानायनि थाखायनो जोंनि गोबां माने लाइमोनफोरखौ आथिखालाव जों धोरोमजों सोमोन्दो लाखिखो नुदों। बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो बे अयभासखौ खालामनांगोन। जेरैहाय जों गुबुन गुबुन हारिनि धोरोम बा आं खाथियाव नुबाय थानाय हिसाबै खृष्टानफोरनि बाथ्राखौ बुंगोन। दा खृष्टान ससाइटिनि मानसिफ्रा गावसोरनि फिसाफोरखौ उन्दै समनिफ्रायनो बिसोरो गिर्जायाव हाबहैयो, आर'ज मेथाइ खनहैयो, इसोरनि बाथ्राखौ बुङो,
सासे मानसिया बुहुमाव फैनानै माबायदि जानांगौ माबायदि थानांगौ बेबहार पाथिफ्रा माबायदि जानांगौ थ' बेफोर खोथाखौ बुंबाय थानायखायनो निस्सय बिसोरखौ माने धोरोमजों बांसिन सोमोन्दो थानायखौ नुदों दा ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंफ्राबो जुदि गावबा गावनि फिसाफोरखौ माने जा धोरोमखौ बियो बिसास खालामो बिदिनो साफ्रोमखौबो जुदि धोरोमजों फोनांजाबनानै दोनोबा गावनि फिसाफोरखौबो निस्सय जोंनि फिसाफ्राबो धोरोमनि खोथाखौ बुजिनानै मोनगोन धोरोमनि जे इम्परटेन्स बेखौ माने बुजिनानै मोनगोन आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि फिसाफ्रा गियानि जागोन गाज्रि जानाय लामाथिं थांनाय नङा निस्सय सोमोन्दो थागोन जेब्लानाखि मानसिया धोरोमनि खोथाखौ बुजि मोना जायो अब्ला बेयो अगियान जायो जेब्ला अगियान जायो मानसिया आवसारि जायो आवसारि जाब्लानो मानसिया बबे खामानिखौ मावब्ला मोजां जागोन बबे खामानिखौ मावब्ला गाज्रि जागोन बेखौ साननो हायै जायो दा बेखौ साननो हायैनि थाखायनो आं गासिखौबो बुङाखै साफा सानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा माने समाज बेरेखा खामानिजों लोब्बा जादों होननानै आं बुंनो नाजादों